सांग्रं सालनि सिमी खारची मताय तेईतेर अंगनानि थांगै दंगो आसालाव फुंनि सिमी गोजाम आगरलि चौदो देवता मताय नगो खारची मताय तेईतेर अंगनाय महाराजा रगनि जरानि सिमीनो अ खारची मताय जेंगै फाइमानि अ खारची मताय 7 जुलाइनि सिमी रमै 13 जुलाइ जरा खारची मताय अंगै पाइविनाय सांग्रं सालनि सिमी खारची मताय तेईतेर अंगनानि थांगै दंगो आसालाव फुंनि सिमीनो गोजाम आवली चौदो देवता मताय नगो खारची मताय तेईतेर अंगनाय आगि महाराजनि जरानि सिमीनो अ खारची मताय पालायजागै फायो अ खारची तेर 7 जुलाइनि सिमी चेंगै 13 जुलाइ जरा अ तेर पालायजागनाय थांनाय बिसिनि रमै करोना तंमानि बागै अ तेर खायमानलिया फानो ताक्लाय बिसिव कतरखे अ तेर पालायजागनाय हनि कक्तमाव सावि मानखा अ खारची तेरनि बागै जत बसनि लुकु रग्न खातुं खाजा अंलायजाक अ खारची तेर थांगै मानजाखा जगदीश चंद्र देबबर्मा बसाखा अ तेर त्रिपुरा हास्तेनि बेबाग बसनि लुकु रग्न फायै अ तेर मानजाक फायलायो लुकु रगब हायनो अ खारची मतायो खातुं खाजा के फायमानि नुकजागो आरो तो मेला ओंखाय त्रिपुरा हास्तेनि जत बरम फायनाय दिनै जे नियम दंमोन दं जे फिसनि रां जे एप्लिकेशन मोननाय आरो कोनो वांसा मोननाय त्रिपुरा मोननाय हिन्दू माया थुरुकसा माया हाय कोनो कक्री आमते आं थाने कोनो इनफरमेशन करे যদি আপনি ইনফরমেশন মানে আমি যখন লেখার না থাকে আমি কোনো ব্যক্তিগতভাবে তেমনভাবে ওরা বাসি পাই এবং তুই আমি প্রশাসনের করতে तै खरक ताखुकनि खुक्तै खनाय मानखा बरकनि कामिनि चौधरी रक्न अ खारची तेर लुकु हामग्रानि बागै मतायनो सुरुबै पुन बलि रिनानि बागै चौदता पुन तुबै फाइके हनै साइ मानखा अ खारची तेरनो कितिंगिनो जत बसंनि लुकु रग्न अ तेर फाइ मानजा फाइबायका अब हाइकेनो मतायनि थानिओ सुरिवै बाक्साबा निजिनि मानसि खलायजाग रग्न खारची मतायो पुन बलिरिवो अबनि लगलगिनो बाक्साबा मताय बुग्रिवो अ खारची तेर थानाय बिसिनै रमै पालायजागै फायाफानो ताक्लाय बिसिवो अ खारची तेर हहम ददम खाने पालायजागै दंगो बियो रिपोर्ट कखरां